অশোক সিনহার জিন্দাবাদ, অশোক সিনহার জিন্দাবাদ। জয় বড় আরলে, জয় বড় আরলে, জয় সাবেকল। बालाबारियाव खाथि खाला थानाय जिखिनि फरेस्ट ओनसोल रायजो जानाय बर' रायजो राजाफोर दं बिथांमोननो हानि पाट्टा होनाय जाबाय। आसलते बे फरेस्ट ओनसोलाव फरेस्ट एक्ट मथे हा मोननाङामोन, खिन्थु जोंहा भाग्यआनो मोजां जे 2005 मायथाइयाव भारत सरकारा फरेस्ट ST आरो ट्रेडिशनेल फरेस्ट डिवेलप्मेन्ट एक्ट होननाय आयेन पास खालामनाय जाय आयेननि गेजेरजों 2005 मायथाइनि सिगाङाव फरेस्ट ओनसोलाव रायजो जानाय सुबुंफ्रा हा मोननायनि बेब'स्थाखिनि खालामबाय। आरो बे मथे लोगोसे आसामनि आथिखालनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा थांनाय निर्बाचननि सिगां रायजो राजानि सिगाङाव खोथा होदोंमोन जे सरकार दायोबो बिथाङा आसामनि गासै जायफ्रा बैध नागरिक बिथांमोननो हानि पाट्टा होगोन, हा मोनथायखौ होगोन होननानै। आरो दिनै बिथाङा जिखिनि प्रतिश्रुति होदोंमोन बेखौ दिनै पालन खालामबाय। मानोना दिनै धेकियाजुलि ओनसोलनि सा ओनसोल गुटि फरेस्ट एलेकाबाबो बेवहाय इतिमধ্যে हा गोबांनोनो होनाय जाबाय। दिनै माखासे बे बिनि सिगाङावबो होखांबाय आरो किसु बाखि दङ बिथांमोननोबो होनाय जागोन। जों आसा खालामदों बे धेकियाजुलि ओनसोलनि सा बाहागोआव फरेस्ट ओनसोलाव रायजो जानाय साफ्रोमबो हानि पाट्टा मोनगोन। आरो हानि पाट्टा मोननाय माने जों स्थायि भाबै थांना थानो हानायनि मोन्थाय मोननाय। खारन जों ट्राइबेल मानसिफ्रा आबादारि मानसि गोजा आरो आबाद मावनो थाखाय जोंनो हा नांगौ। बेनिखायनो जों ट्राइबेल मानसिफ्रा हा गैयाबा थांना थानो हाया। दा जोंनो थांना थानायनि राहाखौ होबाय आरो जोंनो स्थायि भाबै जेबो गिनाङा जासे खारनांसिगोन नामा माबानांसिगोन बेबायदि मोनसे सन्देह खालामनाय बेबायदि अबस्थानिफ्राय जोंखौ बासायबाय। बेनिखायनो जों आसाम सरकारनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामनि गिबि मन्थ्रि बिथांखौ साबायखर होदों। दिनैनिखौ डिटेल्सआव बेसेबां दासिमहालागै मोनाखै, खिन्थु जों जेसेबां आसा खालामदों दा जिखिनि होबाय बाखि गोबां दंबावो, खिन्थु बिथांमोननोबो गासिबो होनाय जागोन। दा नैबे ओनसोलाव मोनसे बारहावा बारबाय थानायखौ जों नुनो मोनो जे एभेक्सन जागोन होननानै। एभिक्सन दिनै बायदि हा पाट्टा होबाथ' एभिक्सन जानाय प्रश्नआनो फैया। प्रसाराथ' जायो, प्रसार खालामगासिनो थागोन एभिक्सन जागोन हारिगोन होननानै, खिन्थु बिनि गेजेराव हानि कागजखौ होगासिनो दं। आरो हानि कागज होबाथ' एभिक्सन खालामनाय प्रश्न फैया, खारन बे मोनसे पार्मानेन्ट थांना थानो हानायनि मोनसे सार्टिफिकेट जायो। नैबेयाव सनितपुरनि सानजा ओनसोलाव सतिया समस्तियाव दिनैसिमबो माखासे हानि बेबस्था दा बेखौ खालामनाय जागोन, बे खालामबाय थागोन पर्यायक्रमै। इतिमধ্যে सतिया समस्तियाव गोबां बाखि दंबावो हानि पाट्टा, खिन्थु बिश्वनाथ समस्तिनि भितरथ' फ्राय जोब्बाय। ओमफ्राय गहपुर साइडथिंबो होनाय जाबाय। बेवहायबो सतिया समस्तिनि भितरावबो किसु एरियाखौ होनाय जाबाय, किसु गोबां बाखि दङ, खिन्थु बेखौबो होनाय जागोन। वाइल्ड लाइफआ एक्सुवेलि प्रप'जसो होनना बुंदों बे, खिन्थु दासिमहालागै बे पार्मानेन्ट बा स्थायी दासिमहालागै होनाय जायाखै। जास्ट प्रप'जाल होदों, जायाबो जानांगौ सरकार खिन्थु रिकगनिसन होआखै दासिमहालागै। बेनिखायनो जों आसा खालामदों जे जिखिनि एरियाखौ वाइल्ड लाइफ होननानै प्रप'ज खालामदों बेखिनि एरियायाव थानाय रायजो राजाफोरखौ हानि पाट्टाखौ मोनगोन। सानफ्रोमबो जिबौहा आथिं दं नामा होननानै नायो। दाने हाग्रामा महिलारिया थांनाय 17 बोसोरनि जिथु सासन, बे सासन खालामनाय समाव गावनि बेक्ति स्वार्थनि बादै रायजो राजानि जौगानायनि जेबो खामानि मावाखैमोन, जेबो सिन्था खालामाखैमोन। जिखिनि मावदों गावनि बेक्तिनि थाखाय। आरो बेनिखायनो दिनै बिथाङा गावआ मावनायखाय मालायखौबो बेबायदि मावदों नामा होनना सन्देह खालामनानै प्रसार खालामदों। बिथांमोननि बुंनाय जेबो सैथोथा गैया। खारन प्रमद बर'आ जिखिनि खामानि मावदों रायजो राजाफोरनि जौगानायनि थाखाय, ओनसोलनि जौगानायनि थाखाय, थांनाय 2 बोसोराव जिखिनि मावदों हाग्रामा महिलारिनि 17 बोसोराव बेसिखिनि खामानि जायाखै।